दिनै 2026 मायथाइनि 30 मे दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों नेशनेल एडुकेशन पलिसि (NEP) 2020 नि सायाव मदद मडुल आरो फोरोंगिरिफोरनि कनक्लेभनि सायाव सानथामनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव फोरोंथाय आरो मावबादा हाबाफारि जागायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो सोलोंथाइ बिफान (BTC) जों जुथायै खुंफुंजानाय बे हाबाफारिनि थांखिया बाहागो लाग्राफोरखौ सम्मत मडुलजों सिनायथि होनायजों लोगोसे हादोरारि सोलोंथाइ खान्थि (NEP) 2020 नि गुबुन गुबुन बिथिं आरो सोलोंथायारि फसंथानफोराव बेखौ मोजाङै मावफुंनायनि सायाव सावरायनो थाखाय फोरोंगिरि, सोलोंथायारि खुंगिरि आरो स्टेकह'ल्डारफोरजों मोनसे प्लेटफर्म जागायनाय। BTC नि बारग' EM रेवरेवा नार्जिहारिनि बिहामजोआ गावखौ गोसोआरि गाज्रि आखु दिन्थिनायनि गोख्रों अजद होदों। आसाम सोरखारा आयेन आफादाव UCC खौ बजबना आइजोफोरनि रैखाथिखौ थि खालामनो नाजागासिनो दङ। बे समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव BTC नि बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिनि नखरा गावनि बिहामजोखौ इनाय खालामनायनि अजद होनाय जाथाया सोराङाव फैदों। दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथांनि बिहामजो आरो UPPL नि आइजो आफादनि मिरुनि नेहाथारि सिंधा बसुमतारी बिथाङा अजद होदों दि हाबानि उननिफ्रायनो बिहाव आरो बिखुनजोजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा गोबां रोखोमनि इनाय अयथासार खालामबोगासिनो दङ होननानै। गुबैयै बिखुनजोनि नखरा बिखौ फिसायजों लोगोसे थानो होआखै। बिसोरो फिसाय आरो बिसिनि गेजेराव गावस्रालायहोनायनि सोलोबो खालामगासिनो दङ होनना फोरमायथिदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों। बर'नि सासे सानसुमै मेलेमजिबि क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनि डाइरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारी बिथांनि मोनसे फेसबुक पस्टआ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। फेसबुक पस्टआव गोबांथार ओंथि बेरखांनायखौ नुनो मोननाय जादों। सरलपारा पिकनिक स्पटआव थांनाय गंसे बलेर' गारिया सरलपारा उल्थापानि लामायाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला साबा दावबायारिफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि रांखान्थियाव जिब-जुनारजों सोमोन्दो थानाय दावबायनायनि बांबोनाय बिहोमाखौ गोनांथि होनानै फोरमायथिदों। संरैखाथि दैदेननाय हाबाफारिफोरा गोदान जिउ खुंनायनि खाबुफोर सोरजिदों आरो रैखाथि होनाय ओनसोलफोरनि साखाथियाव थानाय ओनसोलारि फालांगिरिफोरखौ गोख्रों खालामदों होननानै। आसामनि काजिरङा हारिमायारि पार्कआ बयनिख्रुइबो बांसिन दावबायारिफोरखौ नोजोर बोनो हादों। 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय मे दाननि 2026 मायथाइनि गेजेराव 5.48 लाखनिख्रुइ बांसिन दावबायारिखौ दावबायहोदों, जेराव 32,000निख्रुइबो बांसिन गुबुन हादोरनि दावबायारिफोरा दंफायो। सोरखारि रेकर्डनि बायदिब्ला 2025 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि गेजेराव पार्कआ 5,48,319 दावबायारिखौ बरायदों, जाय थांनाय 10 बोसोराव दावबायारिनि अनजिमाया 4 फान बांनायखौ दिन्थिदों होनना मिथिनो मोन्दों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नंखाय PhD डिग्री होनायनि सायाव माखासे खौरां बिजोङाव फोसावजाबाय थानायखौ लानानै दिनै गोख्रों फिनजाथाय खालामनायजों लोगोसे रोखा खालामना होदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर BL आहूजा बिथाङा। आसामनि मन्थ्रि बिमल बरा बिथाङा बाफ-टिफ मठनि मोनसे नुथायखौ शेयार खालामदों, जायनि बिखुङा गावनि गोहोम गोनां लुप खालामनायनि थाखाय मिथिजायो। जिरायनाय समाव बे बिखुङा सिफायनाय दालाइ बायदि नुयो, जायजों बेयो गावनि साखाथि फाखाथियाव लोब्बा जानानै थायो। आसाम सा-सानजा आरो भारतनि गुबुन गुबुन बाहागोफोराव मोननाय बे जिबआ हाग्रामा ओनसोलाव गिब्लाबो नुजायै थानो हानायनि थाखाय सिनायथि जायो। गुवाहाटीनि जालुकबारियाव मोनसे गिदिर सोरखारि इभिक्सन हाबाफारिखौ मावफुंनाय जादों, जेराव ब्लुजार बाहायनानै रेलवे हानि सायाव 200 निखावरि न'फोरखौ बोखारनाय जादों। गोदान रेल लाइन आरो दालां लुनाय प्रजेक्टनि थाखाय थियारि खालामनायनि बाहागो महरै बे सिफायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। क'क्राझाराव रिन्जय बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा जोबोद हांखुर जानानै दङ। BTC सोरखारा माब्ला टेटनि एपइन्टमेन्ट होगोन होनना बे समाव आरोबाव खुगा बेखेवदों लाइमोन BPF नि दैदेनगिरि मुस्रि रिन्जय बर' बिथाङा। टेटनि एपइन्टमेन्टआथ' थाबैनो जासिगोन। दाख्लै बयबो स्क्रिनिं कमिटिनि मिटिं जालांबाय। टेटनि गोबां
जायफोर एप्लिकेन्ट बिथांमोना दायो गोबां मिथिनो लुबैनानै दङ मा जानानै दङ होननानै अलरेडि स्क्रुटिनि खामानिया जिहेतु जाखांखाबाय इलेक्शननि आवगायावनो जोंहा माने मोनसे माने स्क्रिनिं कमिटि दङ मोनसे माने दाना होनाय जादों बिथांमोना गासै अफिसियेल प्रसेसफोरखौ दायो नायबाय थादों आरो अफिसियेल प्रसेसा जेब्ला जोबगोन अब्लानो एपइन्टमेन्टआ जागोन टेटनि टिचार्सआ प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट बेनि सायाव जोंहा EM बिथाङा दायो नायबिजिरगासिनो दङ डिपार्टमेन्टेलि बेखौ माने गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायगासिनो दङ बोरै खालामबा मोजां जायो NEP 2020 निउ इडुकेसन पलिसि 2020 बेखौ लानानै 3-day वर्कशप काम माने ट्रेनिं बे हाबाफारिखौ दाख्लैबावै 20 तारिखाव मोनसे मिटिं जादोंमोन हाग्रामा महिलारि सारा बेनि कमप्लिट मोनसे एरेन्जमेन्ट खालामनांगौ होननानै बिथोन होनायलाय जोंनि इडुकेसन डिपार्टमेन्ट BTC सरकारनि आरो लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि रेजिस्ट्रार बिथांजों आङो कोअर्डिनेट खालामनानै बे हाबाफारिखौ एरेन्ज खालामनायनि दायित्व दंमोन चिफ सारा आरो दहाय 10 बाजानि फुंनिफ्राय बे हाबाफारिया जागायबाय आरो गोबां माने मोजां मोनसे नलेज मोनगोन होननानै जों सानो माने पोर्टेलनि सायाव नैबे सामार्ट माने मडेलनि सायावहाय बियो गुवारै मोनसे वर्कशप जागोन दा 1 बाजियाव मोनसे सेसन दङ सानथामनि हाबाफारि जागोन गाबोन आरो समफोर 1 तारिख जुनसिम जागोन दा बेखौ ट्रेनिं लाखांनायनि उनाव जों सानो माने जोंनि जितु एग्जामिनेशन सिस्टेम सिलेबास बेनि सायाव जितु सावरायलायनाय जागोन सामार्ट पर्टेलनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन जोंनि BTC ओनसोलनि इडुकेसन सिस्टेमा आरोबाव आपग्रेड जागोन होननानै आं सानो आरो इन फिउचाराव जोङो साबसिननिख्रुइ साबसिन माने जोंनि जाखांबोनाय स्टुडेन्टफोरनो माने मोजां मोनसे सोलोंथाइनि बेबस्था खालामनानै होनो हागोन डिजिटेलाइज सिस्टेमाव जोंहा माने स्टुडेन्ट लोगोसे टिचार्सफोरा माने आरोबाव आपग्रेड जागोन आं बेखौ सानो हाग्रामा महिलारि सारा बे बिथिङाव माने जोबोद गोसो होदों दासान्दि नोंथांमोना नुदों